कग्रक जों खोनानै नांगौ साइमानानै नांगौ ते जों सब समय नचिनि हदा अक्रा रगनो जमातिया फनंथुं रियां कलय नवातिया मलसम जत चिनि हदा अक्रा रगनो जों बरम रिनानि नांगौ जों बरनि तंमुं चामुं बरकनि कानमुं चुमुं रगनोबो जों नुगुई खा कचमो जे एजे तिप्रासा हिसाबै हानि बोसा ओंगै जों चिनि कानमुं चुमुं रगनोबो जों रखा खालाय नारगनि नांगौ के बरकनो नुखायनो जों प्राउड फीलिंग जे ताबुबो चिनि जों जे ताबुबो सुद्र कामसुलिर चुमुई फेमेआवबो चिनि ड्रेस या किन्तु चिनि ड्रेस आबो चिनि तिप्रासारनि जेरै जेता जों दांबाय बोरै फायमानि गावमरक जों बरन थानि सोलोंनानै नांगौ आं आगि चेरेफुरनि सिमिनो एसे हानि बुसांगै तिप्रासा ओंगै चिनि कानमुं चुमुंनो रखा खालायनारनानि आबो आं आगि चेरेफुरनि सिमिनो सोलोङै फायमानि ताबुबो सोलोङै दङ आं आबोनि बागैनो beyond the politics राजनीतिनो बादैबो चिनि दफानि सामुंनि बागै जेफोर जों आगुयै थांगो आजराव जों शुद्ध पलिटिक्स सिमिया जों चिनि रोसामुं मुसामुं चिनि कानमुं चुमुं रगनो जों खाथियै नारगनानै आबोबो जों वानसुंनानै नांनाय गा जों जत प्रग्रामानो आं माने जे खाने बरक गोबां मा फायो चिनि लुकुरकनि हदानि दफानि जेफोर प्रग्रामुंगो आं आजरावनो जतनो सावो एटलिस्ट एज ए तिप्रासा ओ हानि बोसांगै चिनि कानमुं चुमुं रगनो जों सालब्रुम ब्रुम चुमुई माइया फानो एटलिस्ट निजिनि नगले एटलिस्ट निजिनि कानमुं चुमुं रगनो जरसा जरनै फानो आलमारिओ खाथियै नारगनानि दरकार आं 2009 सालाव कायजागो कायजाग मानि सालाव फानो आं वानसुगो आफ्टर आंनि कलेज कमप्लीट मानि परे कायजाग मानि परे फानो आं माने कलेज कमप्लीट मानि परे जेफ्रो आं कोर्ट अफ प्रेक्टिस खायनानि चेंखा 2009 आं कायजागखा कायजाग मानि सालाव फानो आं आनि तिप्रासानि ड्रेस नो चुमुई कायजागनि हिनै आं आफ्रो आं जेदिनो कायजागो आनि गामसा कानै आन तिप्रासानि रि चुमुई आं आदिनो कायजागो जेदिनो आं कायजागो आनि कलेज परि जरा जूनियर आनि सिलाय तंनायरो बरनोबा आं आमनो फुरुंका जे जों एटलिस्ट सालसा चिनि कायजाग मानि सालफानो जों निजिनि बायथां तिप्रासानि ड्रेस चुमुई कायजागनानि उंथंगिनि आं आनि जूनियरनो जतनो निजिनि ड्रेस बाय जतन कायका आनि जरा जूनियर आनि चिराय माने आनि सिलाय कुसु तंनायरो आनि कलेज परिनायरनो शुद्ध आमो सिमिया आनि सार्केलो आनि बंधु बान्धव जरा तंनायरनो ते जे सिनिजाक आनि नुफुंनि लुकुरकनो बरकनो जतनो आं रिक्वेस्ट खाइसाव कइसाव एटलिस्ट सालसाफनो निजिनि ड्रेस चुमुई जों चिनि दफानो जों मोथाङै मानारगनाय अबनो आं जतनो कयो त्रिपुरी क्षत्रिय समाज अमनो चेष्टा खायदङ जे चिनि तिप्रासारकनि हुकुमु मुकुमुनो मोथांनारनि बागै जे सामुं खालायदमानि अमो बेलायखेनो त्रिपुर क्षत्रिय समाजनि जत एग्जीक्यूटिव बॉडी रगनो जत मेंबर्स रगनो ते जत हदा आक्रा रगनो आं बेलायखेनो हामबाय मारियो जे चिनि तिप्रा ओ हा कुसुं कुसुं रमै जासक चिनि राजा रक चिनि त्रिपुरा हानो जोंनो शासन खालायै ओ हानो सुरक्षित नारगै जोंनो याफादै कलांथांका ओ जागानि हुकुमु मुकुमुनो मोथांगै नारगै तलाङै थानानिबो चिनि दायित्व ते त्रिपुरी क्षत्रिय समाज ते चिनि जत हदा अक्रारक ओ सामुनो खलाय तंमानि बागै नरनो बेलायखेनो हामबाय ते तिनि खारची चिनि मतायनो जों रोखसावै तिनि ओ प्रोग्रामनि बिसिंथिबो चिनि तिप्रासारकनो चिनि जे मेसेज तंबाय मानि आबो चिनि अक्रारकनि बिसिंथि जों तेबो खोनाय माननाय आं आनि प्रोग्राम शेड्यूल गुबुननि जागा तंमाबाय आं ताबु आनि ककनारमनि परे आं माथांरासिनाय हायपानो तिनिनि ओ खारची मतायनो तुइ जे त्रिपुरी क्षत्रिय समाजनि जे पान्दा ओ पान्दानि जत लुकुरकनो आनि खाकसां मातै हामजागमु याफार हरो
te okrarok no ani khulumung yaphari no ani kisisa khoknarok ma orano paikha jotono hambai khulumbai kya इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक। अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अशोर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो। स्वर्ण वर्षा स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम। टर्म्स एंड कंडीशन अप्लाई। दांगाइमा दांगाइ फानि सिमी चिब्रै मोताइ ख्लाइजाखै फाइमानि ताबो बो जत्तो राइदाको सिविनो बिसि बुरुम बुरुम हहम ददम ख्लाइ पालाइजागै तंगो चिब्रै मोताइनो रुकसावै हास्तिनि जत्तो लुकुरगनो हामजाकमा खुलोमा याफारो त्रिपुरासा आमसाइ शाकबाइथां नाइगलजाक हांकर नकनि बखाक्तै तिनी हाई गोथार साल जतनि बागिनो काहाम तंथुन ते हामानि तो बुथुन